ड्राग्स आरो देहा फालांगिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाया मोजां जादों। बेयो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा, गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। ड्राग्स आरो देहा फालांगिनि हेंथायै बर'नि आफादफोरा राहा लानायखौ प्रमद बर'आ बाख्नायदों। हारि दानायनि खामानियाव मुखुब थानो हायोब्ला मोजां प्रमद बर'नि बिबुंथि। जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जड़ित जाना थायोबा मोजां। बावैसो सान सिगांनिफ्राय बारग' एनडिएफबि आरो बर'नि माखासे आफादफोरा ड्राग्स आरो देहा फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रोङै राहा लाबोदों। बेबादिनो ड्राग्स आरो देहा फालांगिजों सोमोन्दो थानाय खायसे बर' लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंखौबो हमनो हायो। बे हाबाफारियाव बारग' एनडिएफबिफोरजों लोगोसे बनसु, एनएलएफबि आरो समाज सिबियारि जिसुया समफ्रामारिनि हान्जाया मैखोमै बाहागो लाबोदों। बेफोरबादि समाज बेरेखा खामानिनि हेंथायै हाबा मावबोनायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाख्नायनानै ओरैबायदि बुङो। बेयो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा, गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ। बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय। दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों। दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जड़ित जाना थायोबा मोजां। गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया, असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया, बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन। मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद गाज्रि थासारि लाबोबायमोन। दा लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों। माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा, बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि मावो।